ब्लग होयैया थ' माखासे शुटिंनि माखासे शर्टफोर एसे लानायफोरखौ दिन्थिनो नागिरहरदों लोगोफोर नै जों दा दङ बाक्सायावहाय बन्धुफोर लोगोफोर थ' नै जोङो शुटिं नायगासिनो लोगोफोर लाइभ होदों लाइभ आरो नै ओरैबो बन्धुफोर दङ नै जा गुन्दा महरै बिथांबो गारियाव हाबना दंथ'यो सान्दुं गोसा अयथासार थ' ओरैबो एसे नाहरदो ओरै दंजोबो थ' ओरै शुट लागासिनो आरोना नैबेबो गुन्दासो जाहा नै आंनि चेनेलखौबो नायदो र' दे लोगोफोर बुंनो हादो एसे अल्ड स्काई चेनेल आंना आंनिखौबो नायहैदो थांनानै बिथाङा हिन्दी ब्लग बानायो आरो जा नै बिथिं जिमिसना आंनिखौबो नायदो लोगोफोर जिमिसना दङ जिमिसना ब्लग दङ नोंथांमोना नायदो नायनानै सिख्रेबनानै होदो आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो टिं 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 बुना होबानो जाबाय दै अके थ' लोगोफोर गोबाव सम जाबायमोन नालाय आं ब्लग खालामिया थ' दिनै आङो फार्स्ट टाइम लाइभखौनो फैनाय जाबाय आरोना लोगोफोर आङो माने फार्स्ट टाइम बर' सावथुनावहाय माखासे बिदिनो फिसा भिलेन महरै माने आगान माने आवगायजेनदों नालाय थ' बावहाय आंबो शुटिं लाना फैदों बे फट'खौ ओरैनो लायाखै आं फुजारि जायाखै होनलायनोसो फैदों आरोना माने बै टेकाखौ बोनाय सोलानाय टेका थ' एसेनोसै टेका ट्राइ फोनांसो फैदों आङो माने मा होनबावनो लोगोफोर आङो ब्लगथ' गोबां बिदि बानायगासिनो थ' आं भिडिअ इडिट खालामनो मोनाखै थ' फैफिनबावगोन लोगोफोर ब्लगाव आरो ओरै नाहरदों हनै शुटिंखौ लास्ट आरोना लोगोफोर शुटिं सोलिबाय थादों जोंहा फिल्मनि सावथुननि मुङानो जादों दोहौ थ' गथ' खावजानाय किडनेप खालामजानाय गथ'खौ जेनेबा दिनै बिमा बिफाया मोनफिनदों आरोना बेबायदि आरो सिना थ' नोंथांमोना थाबैनो बे सावथुनखौ नुनो मोनगोन भिलेन महरै आंबो दं नालाय लोगोफोर आरो गोबां आर्टिस्टफोर नुनो मोनगोन जोंहा आदा मेब्ला सिखारिबो दङ थ' आदा मेब्ला सिखारिखौ एसे दिन्थिहैनि आं नामा नै बेयावबो दङ दाखुफ्रा नै जोंहा आरो ओरै सार दङ नै जा हाजो खर'नि सिख्लानि मेब्ला सिखारि जाहा सारा औ माबा डाइलग होबावदो नामा लाइन मोनसेसो औ मा डाइलग होनो एसे बुंदो एसे गोरायै बोरै दम होयोमोनलाय दमखौ हाजो खर'नि होनदों नालाय औ हाजो खर'निखौनो होदो हाजो खर'निखौ बावलायलांबायलै गाजि मारा लानायखौनो होदो दे औ हाजो खर'नि सिख्लाया बावलायलांबायलै बावबायनो साराथ' फोरनि ब्लगाव नुबावगोन आरो गोबाव जाबाय नै जा ओरैबो सोलिगासिनो आरोना